हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे दुखुनांथाव रादाब शेयार खालामनायजों लोगोसे नोंथांमोननि गेजेरजों बाहाय जोंनि गासैबो बर' लाइमोनफोरनिसिम मोनसे आपिल खालामहरनो नागिरदों। दा बाहाय गिबियाव खौरांखौ नोंथांमोनहा मिथिना लाग्रोदो जे अदेबानि नोंथांमोना नुखाबायबो जानांगौ जेखि जाया मानो जे आसाम सोरखारा जोंनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजाद बेखौ कभिड-19नि गोब्राब सिटुएसननि थाखाय बेखौ केन्सेल खालामबाय, जेराव हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे गनायथि मोनैनि थाखाय आनजाद खुंनो थाखाय गनायथि मोनैनि थाखाय कर'ना भाइरासनि गोख्रों बेबायदि एफेक्टेडखौ नुनानै बेखौ केन्सेल खालामनाय जादों। बेखौ जों गासिबो मिथिखाबाय। दा बे खौरांखौ मोननानैनो जोंनि सासे फरायसुलि, जायखौ होनना बुंदों लखिमपुर ओनसोलनि माजरकुरि गामिनि रानि गगै मुंनि सासे मेट्रिक केन्डिडेट बिथाङा गावखौ फोजोबना लादों होनदों। दा बियो मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा बेयाव बिथाङा थैनायनि रिजनखौ बाहाय होदों जे मेट्रिक आनजादखौ बिथाङा जोबोद मोजाङैनो गावनि नाजानायनि गेजेरजों आनजादखौ पास खालामगौमोन आरो उन्दैनिफ्रायनो फरायनायाबो जोबोद मोजांखामोन। माने माबा मोनसे रेकर्ड खालामनो बिथाङा थांखि दंमोन होनदों। नाथाय बे आनजाद केन्सेल जानायनि थाखाय बिथांनि जिहेथु साननाय बियो फैमाल जादों, बेखायनो बिथाङा बेबायदि खामानि मावनानै लादों होनदों। नाथाय बियो 100% गोरोन्थि। दा बेथ' खौराङा थांबाय। दा बेखायनो जेसेबांनाखि जायफोर आनजादफोर होगिरिफोर बिथांमोनहा केन्सेल जानायनि सायाव दुखु मोनदों एबा बेबायदि जाथाय साननानै लादों, बेफोरबादिखौ नोंथांमोननिसिम खावलायहरनाय आरो साफ्रोमबो बिथांमोनखौ बादा होनानै दोननो नांगोन जे बेयो मोनसे जोबोद गिदिर गोरोन्थि, जेराव जोङो नुनो मोननाय जादों जे कर'ना भाइरासआ जोंनि आसाम बा जोंनि बर' एबा मेट्रिक केन्डिडेट बेनि थाखायल' दुखु नङा, गासैबो बिथिङाव गासैबो मानसिखौनो बेबायदि दुखु एबा बेबायदि जेंनायाव खोख्लैनानै फैदों। बेयो जोंनि खाफालनि रिफिनायसो। बेखौ जोङो गावबागावखौनो दुसिना लानानै सोरनिबा सायाव बोराबनानै जों बेबायदि गावखौ फोजोबना लानाया मोनसे जाथावना नङा आरो बेयो जोबोद माने दुखुनांथाव आरो बेयो नासयथावसो। दा बेखायनो रावबो बेबायदि साननो नाङा। बेहाय जुदि जोङो मेट्रिक आनजाद नङा, बेयाव मेट्रिक पास जानायनि उनावहायबो उननि गोबांथार आनजादफोरावबो जों जुदि मोजां रोखोम थासारि फैफिनोब्ला बेनिफ्राय साबसिन नों जेसेबांनाखि सानदोंमोन बेनिफ्राय साबसिन रेकर्ड खालामनायनि सुबिदाखौ मोनबोबाय थागोन। आनजादा खेबसेल' जाया, मेट्रिकआल' आनजाद नङा, बेनि उनावहाय गोबां आनजादफोर दङ। दा अदेबानि बुंनो थाङोब्ला मेट्रिकनि उननि आनजादफोरासो जोंनि थाखाय थांनानै थानायनि बयनिख्रुइबो साबसिन एबा गोनांथारसिन माखासे आनजादफोर दङ, जायखौ जोङो इउनिभार्सिटि लेभेल, कलेज लेभेल एबा जायखिजाया भकेसनेल डिग्रिफोर माने थांनानै थानायनि राहाफोर बेफोरखौ लानो हाहैबासो जायो। मेट्रिकआ जोंना बिगिनिंसो, जागायजेननायसो। अदेबानि दा मेट्रिकआवल' जोबोद मोजां रेकर्ड लाखिनो हायोब्लानो गासिबो जाजोबगोन बे नङा। बेखायनो बेखौ जोङो एसेग्राब गिदिर साननानै लानो नाङा। मानो होनबा बेयो जोंनि जिहेथु कर'नानि थासारि, दा बेयो जोंनि थाखाय गोब्राब। नों गासिबो साननानै नायबानो नुनो मोननाय जागोन जे मेट्रिक आनजाद मोनसे खुंनाया गोरलै, जोंनि खुगायाव बुंनायावसो गोरलै, नाथाय बियो जोंनि बा नोंथाङा थानाय ओनसोलावहाय दासान्दि नर्माल जानानै दङ। नाथाय अल आसाम गासैबो जायगायावनो बेबायदि नर्माल गैया, जेरावहाय दिनैहाय गिबि मन्थ्रिया फोसावबावदोंसो मोन 7था जिल्लाखौ टटेलि फुल लकडाउन होनाय जागोन होनदों। आरो बबेबा जिल्लाफोरा नाथाय फ्रि जानानै दङ, बेलासिनि 5 बाजिहालागै खुला सोलिनाय नुनो मोननाय जादों। दा बेयाव नाथाय आनजादा बबेबा मोनसे जिल्लायाव बबेबा मोनसे जिल्लायाव खुंजानाय मेट्रिक आनजाद नङा। बेखायनो गासैबो आसामावनो खुंजानो गोनां आरो मोनसे टाइमावनो खुंनो गोनांसो। दा बेखायनो मोनसे मेट्रिक सेन्टाराव खमावबो 1000निफ्राय 2000हालागै गोबां फरायसाफोरा माने आनजाद लिरो मोनसे मेट्रिक सेन्टाराव। दा अब्ला बेबायदि सेन्टाराव 1000सो जुदि फरायसाफ्रा आनजाद होयोब्ला बिथांमोनखौ नायग्रा रुम गार्डनिफ्राय लानानै एग्जामिनारनिफ्राय लानानै जेसेबांनाखि दङ बिसोरबो बाहाय ज' जाफागोन। बेजों लोगोसे फरायसाफोरखौ दोनलांग्राफोर आरो गारजेनफोर थांफागोन। आरो बेजों लोगोसे बाहाय गोबां फरायसाफोरखौ दोनलांनायाव कमिउनिकेसननि माखासे गारि सालायग्रा बायदिसिना दखान सहर बेफोर गासैबो गेदारिं जागोन। दा बे बेलायाव जुदि बबेबा मोनसे सानसेनि समाव कर'ना भाइरासनि एक्टिभ केस गोनां सुबुंफोरा जुदि बाहाय थांफ्रांफायोबा, दा बे गासैबो फरायसाफोरजों लोगोसे गासैनावबो बारदेरजोबगोन। बेथ' गोरलै बाथ्रा, गासिबोनावबो थाया, नाथाय सासे सानै सनद्रोबानो बियो जोबोद स्प्रेड जागोन, गोसारगोन। अब्ला
मेट्रिक आनजाद लिरनानै बिराद गिदिर मोनसे मुं लाखिनो थांनायाव जुदि भाइरासआ गाग्लोबनानै रिजाल्ट मोननायनि सिगांनो थांग्रोयोबा अब्ला बेसे गिदिर जाखो, बेसे गिदिर माने जेंना जाहैगोन। आरो बेयाव सासेनिल' नङा, गासैबो गोबांथार सुबुंनियावनो बियो बारस्लायगोन। दा बेखायनो बेखौ साननानैनो सरकार आरो गोबांथार ससियेल अर्गेनाइजेसन, फरायसा आफाद बेफोरो बिथांमोनहा सावरायनानै बेखौ बन्द' खालामदों। नाथाय बेबो नङा जे नोंथाङा उन्दैनिफ्रायनो मोजां फरायबोनायमोन, नोंनि डिग्रिया 3rd डिभिजन थांगोन एबा नोंथांखौ फेल खालामगोन एबा नोंथाङा जोबोद मोजां डिभिजन लानानै पास जानो सानदोंमोन, बेखौ मोननाय नंला, बेबो नङा। बाहाय एक्सपार्टफ्रा बुंदों आरो जायफोर बे एग्जाम केन्सेल खालामनाय प्रग्रामाव दंमोन, फरायसा आफादफोरनिफ्राय बा गुबुन दैदेनगिरिफोर, बिथांमोननि खुगानिफ्राय नोंथांमोनाबो खोनादों जानो हागौ जे मार्किंखौ सिगांनिजों लाबोनाय जागोन होनदों। अब्ला जायफोर फरायसाया सिगांनिफ्रायनो मोजांखा, सिगांनि एग्जामफोरावनो मोजां मोनदों, बिसोरनो मोजां जाखागोन। जायफोरहा गेजेर थाखोनि फैदों बिसोरो गेजेर थाखोनि जाबोखागोन। दा बेखायनो बेखौ लानानै मानो एसेग्राब सिन्था खालामनो। दा बेबादि नङा। बेखायनो जेसेबांनाखि दासिम बेबायदि साननानै दंगासिनो दङ गावसोरनि खाफाला गाज्रि, गावसोरनि खाफाला मोजां नङा, बेखौ आं दुखु मोनबाय, बेबायदि साननानै थाबाय थानो नाङा, बोराबबाय थानो नाङा। जेराव कर'ना भाइरासनि थाखाय जोंनाव भारताव 1 कौटिनिबो बारा सुबुंफोरा थैनानै थांनांबाय। दा बे बेलायाव जोंनि एग्जाम केन्सेल लिरनो मोनैल'आनो एसेग्राब दुखुनि बाथ्रा नङा। गावनि जिउआसो सिगां, बिनि उनावसो एग्जाम होनदों। जिउआ थाबाय थायोबा बिनि उनावहाय दान्दिसे उनावहायनो जों बेसेबां जिउ जोबजासिम मा आनजाद होनो गोसो, बेसेबां बबेयाव मा लाखिनो गोसो बेखौ मोनबोबाय थागोन। नाथाय जिउआ थाङोब्ला बबेयाव मेट्रिक, बबेयाव मा, गासिबो फैमाल जाजोबगोन। दा बेखायनो साफ्रोमबो फरायसा फरायसुलि बिथांमोनहा बेखौ साननानै लानो नाङा। आरो थैनाया जोंनि ओंखाम ओंख्रि गेलेनाय बादि नङा जे बे मावफ्रांबाथाय बे गैला आरो आं मानो बे खामानिखौ मावफ्रांखो होननानै जुदि साननो थाङोबाबो बेयो जाला। बेखायनो बे बाथ्राखौ मालाबाबो दासान। आरो जेसेबां नोंथांमोनहा बेबायदि सानबाय थागोन एसेबां गाज्रिसो जाबाय थागोन। बेखायनो बेफोरबायदि खौरांफोरखौबो नायनो नाङा आरो खोनासंनो नाङा। बेखायनो नोङो जेरै दङ बिदिनो थाबाय था। एसेनोसै, गोजोन्थों।